बेवहाय जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गल्डेन जुबिली सेलिब्रेशन बेजों लोब्बा लानानै दा सोलिबाय थादों जे मोनसे टेलेन्ट सार्च आनजादाव जाय बर' फरायसाफ्रा बारग'सार जानो हादों। दा बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जौसाङाव नुबाय थादों। आङो खोब बेखौ मोजां जादों होननानै सानो आरो जोंनि गोग्लैसोनाय बर' जाथिनि फरायसाफोरनि थाखाय बे जोबोद मोनसे थुलुंगाथाव आरो मोनसे कम्पिटिशन लाना फैदों। बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो आरो दिनैहाय मोनसे बर' मिडियामनि जे समस्या बा जेंना बियो दासिमबो जोबनानै थाङाखै आरो जोबनानै थांनायनि जे लामायाव जोङो बेखौबो मिजिं खालामनो हाया। खारन बियो गोबां बर'नि संगठनफोरा जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायबाय थादोंब्लाबो दिनैसिम सरकारा खोमा होयैखौनो नुनो मोन्दों। आरो बेबायदिनो थिग समाव फरायसालिफोरनि जे सरकारि बिजाबफोर बेखौ रानै आरो लोगोसे नांगौ समाव बिजाबफोरखौ मोनैया जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय गेदेर जेंना। दा आं मिजिंथियो जोंनि संगठनफ्रा बिनि फारसे नोजोरखौ बोबाय थागोन आरो सरकाराबो थाबैनो बेफोरखौ सुस्रांनानै होनांगौ होननानै आं सानो। आरो बिनि सोलाय आथिखालाव दा नैबे नुजानाय जे मोनसे बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम होनजायो बेखौ जे बावैसो सिगां आसाम सरकारा मोनसे केबिनेट डिसिसन लानानै जे असमिया रावखौ कम्पालसारि फरायसालिफोराव सोसननायनि जे थांखि फोसावदों। दा बेवहाय जों बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि बिटि एरियायाव थानाय बर'फोर लोगोसे मैखोम बर' थानाय ओनसोलफ्राव जुदिबारे सरकारा बेखौ एफेक्ट जानाय नङा होननानै बुंदों बा गोहोम गोग्लैनाय नङा होननानै, नाथाय जोंहा माखासे गोबां जायगाफ्राव सिखोथार जानानै दं बर' मानसिफ्रा। बे हिसाबै जे माखासे ओनसोलफ्राव बेखौ बर'फ्रा हयथ' कम्पालसारि फरायनांगोन बा लानो गोनां जागोन। बे बिथिङाव माखासे बर' फरायसालिफ्रा हयथ' एसे जेंनायाव गोग्लैनो हागौ बर' फरायसाफ्रा। दा बेनि थाखाय आं सरकारखौ नोजोर होनो खावलायो एसे हल जाहाथे बे जेंनाया एखे जायो बेखौ जाहाथे नोजोर होयो। आरो बेनि अनगायैबो जोंहा जे आथिखालनि नैबे दानि थासारियाव जे कम्पालसारि जे इडुकेसन माबा स्कुलफ्राव जे बड' मिडियाम माबा असमियाखौ साबजेक्ट हिसाबै लाथारनांगौ होननाया आं सानो मोनसे 82 लेंगुवेजाव बे जाबसिनना होनाया थिग जानाय नङा आरो बेखौ खालामैयाबा मोजां होननानै आं सरकारखौ नारसिननो सानो। दानि सोलिबाय थानाय इडुकेसननि जे जेंनाफोर नै दा बाक्सा जिल्लाया बेखौ बेवहाय सावरायनो लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फ्राय मोनफ्रोमबो कनफारेन्सफ्राव बेखौ लादों। दा बेनि गेजेरजों गोबां समस्याफोरा नुजादों आरो जोंनि बर' सोलोंथाइनि फारसेथिंजाय जे फरायसाफोरनि थाखाय बे बिराद थुलुंगा गोनां जाबाय थादों। जोंनि पेरेन्टसफोरनि थाखाय जोंनि गार्जेनफोरनि थाखाय मोनसे गिदिर एवारनेस जाबाय थादों। दा बेनि थाखाय आं जायफोर अर्गानाइजारफोर स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ साबायखर बावबाय थायो। आरो जोंनि बर' सोलोंथाइनि फारसेथिंजाय जे फरायसाफोरनि थाखाय बे बिराद थुलुंगा गोनां जाबाय थादों। जोंनि पेरेन्टसफोरनि थाखाय जोंनि गार्जेनफोरनि थाखाय मोनसे गिदिर एवारनेस जाबाय थादों। दा बेनि थाखाय आं जायफोर अर्गानाइजारफोर स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ साबायखर बावबाय थायो।